वेलकम टू बीबी ब्लॉग एडिशनल आप सब स्वागत करते हैं। तो गाइस दिनै जों थांनो नागिरदों मोदैगुरियाव थांनो नागिरदों आरोना गाइस मोन कालार थांनो नागिरदों जोङो दा माने गेट गंसे माने होनदों आरोना 14 दांखांबाय कालार खांबाय आरो मा एसे दं खोमा जोंखौ माने फन खालामनानै बुंहरदो थांदो आरोना थांबाय थादो साइकेल लाना जों सानैया थ' भिडिअखौ नायलांबाय थादो मा होनो गाइस। guys मोनफैबाय आरोना जोङो हर गोजान आरोना साइकेल सालायना दासो मोनफैबाय ना साइकेल सालायना मोनफैबाय माने भिडिअखौनो हगारनो बाग्रा जाबाय आरोना गाइस मोन भिउबो फैया लाइभबो फैया कमेन्टआवबो आरो गाज्रि कमेन्ट हरो बेनिखायनो माने गोसोआनो जाला आरोना थेवबो गोसो गैयाबो हगारबाय आरोना दिनै ini bila geda dari sampai mana dah income sana gitu na mana color ni bro na color ni dari income sana gitu juga itu kerja double maring na ini kusu color ni तो गाइस दायो जों माने ओंखाम जाना लानोसै आरोना दाउदै बायना लायदो ओमफ्राय दा ओंखाम लाबोनो गानोना दा जों माने कारपेटनि आखाइ सुनाया मोनामगोन ना बेनि थाखाय माने मा बुङो साबोनजों सुनानैसै एसे सानैजों फैदो आरोना सानैजोंनो उपाय गैया फैनांगौ जादों फैसा नांगौ नालाय तो भिडिअखौ एसे ग्राब दिन्थिनानै नङा आरोना माने एसे लाजिना गुबुन जायगायाव फैनानै माने भिडिअ खालामबा भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार खालामबानो जाबाय गासै 18 देखायहरनि र' गाइस गेटआ बेनो आरोना दा जों ओइखौ खालामबाय थादों कालार होबाय थादों आरोना ओमफ्राय दा ओंखाम जानोसै मानो नांदो कालार ना गारिफोरा नै हायो गंसे दं ओंखाम जानानै गाइस मोन स' गाइस दायो जों माने कालार होखाना फैबाय आरोना माने बेयाव रां लानाय जायासै माने मानसि गिदिर दंना हाबसुनि मानसि दंमोन ओंखायनो दाना शेयार भिडिअ ना गाइस मोन थ' भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोनसे फंसे बाथ्रा बुंनो नागिरो आरोना तो जायफ्रा अलंबार क्रिएशन चैनल को दाबो सब्सक्राइब खालामनो प्लिज अनलाइन सब्सक्राइब खालामनो हायदा आरो बांद्राय नांला आरोना 1K जानोसै तो गाइस एसे सापर्ट खालामबानो जाबाय आंनि जाय सब्सक्राइबार प्लिज अननानै सब्सक्राइब खालामनो हायदा नायनोसै सोर बांसिन गावनि सब्सक्राइब माबा गावनि चेनेलखौ माबायो आरोना माने 1K जानो लुबैयो मा सब्सक्राइब खालामनो कमेन्ट हरबानो जाबाय So guys, thank you all. Saya support खालामबानो जाबाय अलंबार क्रिएशन चैनलखौ माने अलंबार क्रिएशन चैनल आंनाव दं आरोना जोंनिनो एसे कमेडि भिडिअ बानायो बे दासाननैसो माने भिडिअ हगारथ'नाय जायाखै चेनेलाव एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय so thank you so much all भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय बांसिन कमेन्ट हरो आरोना अलंबार क्रिएशन चैनेलाव सब्सक्राइब खालामदो बाय बाय गाइस आरो गाबोन खालामलायगोन बेयावनो गाबोन थांलायगोन आरोना गाबोन थांगोन जों आरो माने एसे दंबोयो आरो बाय बाय गाइस।